आसा आदा बेफोरबायदिथ' दैया बेबायदि असुबिदायाव हलंखरनाव खोलैबाय दिनै समनि गेजेराव थाद'नाय गैयै जौखानि गेजेरजों ओमफ्राय बेफोरबायदि अबस्थाखौहाय रायजो राजाफ्राबो नुखाबाय आंजों लोगोसे रायजो राजाबो नायलांनो थादों नै दा ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना सहायनांगासिनो दङ ओमफ्राय दा बिसोर बहा थागोन बहा जागोन आदा नोंसोरो दा मा खालामनो हागोन बबेयाव थागोन नोंसोर जेनेबा दाथ' नै दाथ' गासिबो लोमजोब्बाय सोरनाव थाबावनो बयहाबो बिदिनो गरिब गोजा न'फ्राबो गंसे गंनैल' बयहाबो परियाल दंखाजोबो दा बिसोरखौ अबाव दोनहैनो बिसोर टेनसना जाना फैबाय आरो दा सानाव जानायखायसो जानाय मोनायाव जायोमोनबा मोना जाबाथ' बिराद अलखनाव गोलैबाय माबा मोनसे जागौमोन आरोना आरो अबाव दोननो बिसोरखौ नै परियालाबो दा न'खरानो थानो जेबो अबस्था गैले बहा थागोन बहा मागोन जाबाय ओंखामाथ' जानायखौ बाद होबावदो मानसि थानोनो ओरैबायदि उफाय गैयै जाबाय आरोना दा माबा मोनसे रिलिफनि बेब'स्था खालामनांसिगोन नोंसोरो बिदि उफाय गैया सोरबाफोर नायफैबायबा एसे माबाफ्रा सरकारनि मानसिफ्रा एसे जोंखौ मोजां मोनोमोन आरो दा गैथ्रा मानसिफ्राबो सरकारनिफ्राय माबा मोनसे नोंसोर अनसुंथाइफोर लुबैयो नामा आरो भबिष्यत नैबेजोंथ' बेरेंसिया नैबे दा गिदिर लोमबोखाबाय दा बेखौ एसे नायनानै होथेबायना होफैयोबा बिराद मोजां मोनगौ आरो गरिब मानसि दा अबाव थांनो न' गारनानै मा होनो बिसोर नोंसिनिथ' बेयाव थानो जानो लोंनो उसुबिदा जाबाय बेखिनिखौ नोंसोर माबाफोर लुबैयो नामा सरकारनिफ्राय लुबैनायाथ' लुबैदों एसे नायफैनानै दा बेब'स्था खालामबा दा जों बेखौ लुबैयो आरोखि नायनानै नायफैजानो लुबैयो एसे मोजां मोनगौमोन आरो माबा मोनसे राहा खालामना थादों नोंसोरो जोंखौ दा नायग्रा दंबा नायफैसिगौलै नायग्रा गैयाना ओरैनो नामावल'सो दा अबस्थायाव दा जानानै दंथारो सेस लोमजोबथारदोंलै नै बेंटल दुइ बेंटल होनोखौ ना दुइ बेंटल आयौ आयौ नै ओरै नायलाङैथो ओरै थोजा आयौ अयथासार थाद'नाय गैयै जुग अखानि गेजेरजों ओरै बेंटल बेंटलाव ओरैबायदि लोमसावदों बेजों लोगोसे ओरैबायदि लोब बाना नै बै माने बेरेंसि दै होननानै बुङो आरो बेखौ ना माने बेरेंसि दैयाबो दिनै साफा लांजोबबाय दंलाङा थानो लोंनो जानो बेस्राफोर बहा थागोन थांनाय हरनि अखाया ओरैबायदि खालामजोबो आरोना नै बाना गय बागान गासिबो वाव आयौ माबायदि संसार जानो गोनां जाबाय दिनैनि दिनावहाय थाद'नाय गैयै जुग अखानि गेजेरजों नै बिसोर बिब' बिनानाव जाहैबाय मथा मथि बिसोर सानैया जों गामिनिमोन आरोना नै मालायखौ मा होनो बेंटलावहाय हाबा जाफैबाय बिसोरो सानैबो बिब' बिनानाव ओमफ्राय बिसिनि अबस्थाफ्रा दा न'फ्रा गाज्रि नै माने मा होनो नै माबाफ्रा दंखलफ्रा बिदि जाजोब्बाय आरो नै माने गिनानै दैखौबो मेचिनखौबो बोआखिसै जाहैदों आरो बायसान्सनि थाखायहाय ओरैबायदि खस्थ' मोननांबाय बेस्राफोर ओइ नोंसोरथ' दा ओंखाम संनो हायाखिसै दा मा खालामना जागोन नोंसोरो औ बेयावनो संनानै जानांसिगोन बेखिनिल' लोमदोंना गासिबो लोमजोबदों आरो ना बे ओंखाम संग्रायावल' हाबगोन जोंनिया ओमफ्राय सिथ्ला लोमबाय अखानि गेजेरजों ओरैबायदि जादों आरोना बिराद दैबाना दै लोमसावजोबदों आरो नै गासिबो न' बांफ्रानो लोमसावजोबदों नै आयै सयथि नै दाहार ओमफ्राय बैथ' बेरेंसि दै बैयावथ' बिराद गोथौ आयै थांनो हाबावलासिनो आंनो बारनो हाबावलासिनो ओरैबायदि फेन सिजोबबाय आंना फेन दासिम जाखाबाय आंनानो चिरां बेंटल जायगायाव ओरैबायदि न' लोमदों नाय बोरै थानो न' बांफ्रानो सेला बेला जाना दं आरोना गैला नै बोरमाफ्राबो गाबगासिनो दङ आंनानो हान्थुसिम बारबाय नै नायदो माबायदि न' बांफ्रा लोमजोबबाय नै उसुबिदा बिराद सुबिदानि गेजेराव सिलिंखार जानानै दं बिथांमोनहा जानो लोंनो थानो बहा उन्दुगोन जानायखौथ' बादबाव उन्दुनो थानोनो गसंनोनो ओरैबायदि अबस्था जाबावबाय बेजोंनो एसे खोलाथिं थांनानै हनै बेरेंसि दैया माबायदि लोमसावदों आरोना बे बेराखौ बारनांगौब्लानो बेसेबां मा जाबावगोनखौ बुंस' हाया आरोना अयथासार स्पिडखा लिमोननो जासिख्लाबो आयौ नै नायदो अबस्थाया नै बैथिं थाङोबाना गैला आरो मानसिनि माबानो बहा थागोन मा मागोन माने थानाय नङा गोजावखागोन आरो मानसिया गोजावखागोन आरो बैथिंजाय नै ओरैबायदि दाहार बे बेरेंसि दै आरो बियो नै आयो बेफोरबायदि अबस्था जानानै दङ आंबो नै गस्ला बोखोसो लागासिनो दं आरोना फेनखौ नायदो न'फ्रा नै ओरैबायदि लोमसावजोब्बाय नै बेसादफोर बहा थागोन बहा मागोन जानांजोब्बाय नै आयो गैला बहा थागोन बहा मागोन नै गैला आयु आंनो दोबै हालाय लांबासो थांजाला नै गैला नै
आयु बोरै जाबावगोन नै न' बांफ्रा नायदो नै बेफोरबायदि अबस्था जानानै दङ आयै गैला नै गैला ओरैबायदि सिलिंखार जाजोब्बाय आरोना बहा थागोन बहा मागोन जाजोब्बाय आरोना बे सिगांफोर जानाय ना दासो जानायमोन बे माल माथा गोजावलांजोब्बाय आरोना बे आच्छा बे दैया सिगांनि समफ्राव बेफोरबायदि जायोना जायामोन 6-7 बोसोरनि सिगां जाखांबाय ना ओमफ्राय बे साखाथियाव थानाय मा दै होनो बेखौ बेरेसि दै ना आच्छा बे साखाथियाव थानाय माने बे जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने 2 नं बेंटल बाजारनि एसे खोलाथिं आरोना बेवहाय ओरैबायदि थानो 1 नम्बर गोलैयोना ओमफ्राय सिगांनि समफ्राव बेफोरबायदि अबस्था जायोना जायामोन जायोमोन ना ओमफ्रायहाय बे दैयाथ' बेरेंसि दै आरोना मालानिफ्राय बेफोरबायदि जाखो बियो बिसोरो इमिडियेटलि माबा मोनसे जायगाखौ चेन्ज खालामाब्ला बे जायगाखौ खाराब्ला एसे उफाय गैला आरोना दसेसोनि उनावनो दैया लोब लोब देरबोगासिनो मा जायो मा जाया बेखौ रावबो बुंस'हाया आरो ओरैबायदि अबस्था नै आयौलै नै हान्थु फेन्दासो जाखाबाय नै मावनो न'आवनो दायोखौ नायनानै माबाग्रा